Digital Kappa Boreali Amar Dolo Aku Ami Adusu Amar Dolo Aku Adusu Aku खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। सो रायजोफोर दिनैबो आङो नोंथांमोननि थाखाय माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय। दिनै जों सावरायगोन रायजोफोर खाम्फा बरगयारि सार आरो सांग्रां ब्रह्म बिसोर सानैनि गेजेरावनो जोङो माखासे बाथ्राफोरखौहाय सावरायलायगोन BPF नि CM खौ लानानै। जों बयबो मिथिगौ 6-7 दान सिगां खाम्फा बरगयारि सारा UPPL पार्टियाव हाबदोंमोन। नाथाय जोङो मैयानि समाव नुनो मोनबाय खाम्फा बरगयारि सारा BPF पार्टियावहाय जइन जाफिनबाय। थारैनो बाथ्राया सैथो BPF नि CM आ जे बुंदोंमोन खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्म सार सानैखौहाय CID सो थांदों होननानै दा सासेया बाखि दङ सासेया फैथ'वाखै। जायखौ गान्देवला राजा होननानैहाय बखिदोंमोन बे बखिजानाय पार्टियावनो फैफिनबाय। बर'नि लिडार्सफोरखौ मा बुंनो रायजोफोर मान सनमानबो गैया लाजिनोबो रोङा जों बेखौनो बुंनांसिगोन। मोनसे फिसा काउन्सिलखौ लानानैनो गावजों गाव ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै थांलाय ओरै फैलाय खालामलायबाय थानायसो जों नुनो मोनगासिनो दङ रायजोफोर। 1500 कौटि थाखानि थाखायनो गोजाम सरकाराबो ब्रा जानो लुबैनानैहाय थगाय थसि बांगालफोरखौ हारसाफोरखौहाय थगायनानैहाय भट लानाय जोङो नुबाय। आरो सासे जाय मानसिया BTC एकर्डनि फाउन्डार होनब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङाना, जायहा आखान्थि BPF पार्टिनि CM नि आखान्थि खाम्फा बरगयारि सार बियो UPPL पार्टियावहाय CID महरै फैदोंमोन। दा बिथाङा गासैखौबो नायबिजिरखांनायनि उनावहाय रिपर्ट लानानैहाय BPF पार्टियाव थांफिनबाय। मानोना UPPL पार्टियावहाय निसा लानानै बाहायनो हानायनि जेबो सुबिदा गैया। हयथ' बे निसाखौ लानो मोनैनि थाखायनो BPF निफ्राय फैनाय खाम्फा बरगयारि सारा सहायनो हायैनि थाखाय ओंखारलांफिनबाय खोमा। आरो नङाब्ला BPF नि CM आ बुरखायै बेखौहाय थांनाय MP इलेक्शनावहाय खरसा जानांनाय जेसेबांनाखि फैसा बेखौहाय हयथ' खाम्फा बरगयारि सारनि पकेटावहाय सोनानै होफिनबाय। बेनि थाखायनो दिनैहाय खाम्फा बरगयारि सारा मोजांब्लाबो गाज्रि होननानैहाय बखिनो थाखाय आरोबाव रायजो राजाफोरखौहाय थगायनो BPF पार्टियाव जइन जाफिनबाय। आं बेखौसो सानदों। दा बे बुंनाया आंनि बुंनाय रावा नोंथांमोननि थाखाय गोरोन्थिब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। नाथाय आं सिदा सानखायो रायजोफोर नोंथांमोना खाम्फा बरगयारि सारनि बुंनाय रावखौहाय गोबां खोनाबोबाय। आरो खाम्फा बरगयारि सारा इलेक्शन जानायनि एसेल' सिगां बिथाङा BPF पार्टिखौहाय एंगारनानै UPPL आव हाबदोंमोन। दा UPPL पार्टिया मोनसे समस्थिखौहाय हगारनानै होदोंमोन रन्जित बसुमतारी सारा अननानै। दा बै रन्जित बसुमतारी सार अनना हगारना होनाय समावनो खाम्फा बरगयारिया रायजो राजाफोरनि UPPL पार्टिनि सापर्टार्सफोरनिफ्राय भट मोननानै देरहादोंमोन रायजोफोर। अब्ला नाय रायजोफोर सासे इसेबां सुबिदा होजानाय लिडारा माबायदि अब्ला रायजो राजाफोरखौहाय थगायो। अब्ला खाम्फा बरगयारि सारनि बुंनाय रावखौ जों माबोरै फोथायबावनो बुंदोलाय रायजोफोर। एकमात्र खर' गाज्रि मानसिफ्रासो बिसोरबायदि लिडारनि बुंनाय रावखौहाय बे समावहाय खोनासंगोन होननानैहाय आं सानो। जाय प्रहलाद ब्रह्मआ ओंखारनाय लोगो लोगो खाम्फा बरगयारि सारखौहाय गान्देवला राजा नाम दोनदोंमोन। बे गान्देवला राजा नाम दोनजानाय मानसिनावनो दिनैहाय बियो आखाइ हमहैफिननाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। आं लाजिनाय मोनदों। जोबोद लाजिनाय मोनदों आं। बिसोरो लाजिनो रोङा माने गन्थङानो गैखाया बिसोरनावहाय मान सनमानबो गैया रायजोफोर। माथ्र फैसाखौल' सिनायो बिसोरो। मावनोलाय गोरों लेखाबो गोरों डिग्रिबो दङ नाथाय फारसेथिं बिसोरनि गन्थङा खान्दा। मान सनमानखौ सिनायनो रोङा लाजिनोबो रोङा। माबे मोखांखौ नायनानै बखिखो माबे मोखांखौ नायनानै हाबफैफिनखो हो? मानो बखिखो मानो जइन जाफिनखो? आरो फारसेथिं जों बुंनो थाङोब्ला मोनसे फुख्रिनि नाया गोदाव सोराव जायोब्ला रायजोफोर दै गोथां मोनोब्लानो बियो बे एखे फुख्रियाव बारसोमफिनो। थिग बेबायदिनो खाम्फा बरगयारि साराबो दिनै जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे आङो नुनो मोनबावदों BPF निफ्राय फैनाय माखासे लिडारफोर दंबावो। बिथांमोनाबा मा साननानै दङ गोसोआवबा खिजानि बिथांमोनाबो
BPF नि CM आ फुस्लायनाय लोगो लोगो फैगोन नामा रायजोफोर आरो सासेया जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म जाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF पार्टीनि 17 बोसोरनि पापखौ आं बाया होननानै बुंनायमोन जाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ 17 बोसोरनि पाप बाया होननानै बुंदों बे मानसियानो BPF नि CM नि मिस्टार महिलारिनि आथें खुलुमहैबाय दाना अब्ला मा मान सन्मान दङलै हो PhD फरायनायनि मा मान सन्मान दङ सांग्रां ब्रह्म नोंथां फैसानि थाखायनो लाजिनो रोङै गावनि मान सन्मानखौनो फोजोबनानै लानाय 17 बोसोर रायजो राजाया नुवाखै खोमा ना BPF नि सरकार सालायनायखौहाय दासिमबो जुदि नुवाखैब्ला नायलांबाय थाबावदो आरोबाव 5 बोसोरसिम नायबावदो बेनि उनाव सोर फैयो फैथोंसैलाय ना मा बुङो रायजोफोर 5 बोसोरालाय BPF निखा जेसेबांनाखि बुङा नोंथांमोना UPPL पार्टीया MLA नि थाखायल'सो इलेक्शनखौहाय जुजिदों मानोना रायजो सासन खालामनाय राज खालामनाया बे BPF आ 5 बोसोरखा बेयाव नो डाउट नाथाय आं बेखौसो सानबाय बे समावहाय UPPL आ गायसननानै गालांखानाय सेंसन खालामनानै गालांखानाय फिसा फिसौ लामा सामाखौहाय बे समावहाय BPF पार्टीनि मावथिफ्रा केन्सेल खालामनानै होगोन रायजोफोर नाय नोंसोरो नंखाय नुदोंब्ला केन्सेल खालामनानै होगोन सोरो आरो नैबे जे 2 लाख रां ना बे 2 लाख राङा खनसेल' आरोबाव मोनबाय थाया आरो जा 2 लाख रां मोनदों बियो BPF नि मेम्बार गोजा गासिबो BPF नि मेम्बार गोजा रावबो बेकार सुबुं मोनाखै बेयावहाय जों बेखौहाय क्लियारलि बुंनो हायो आरो रायजो राजा नोंथांमोन BPF पार्टीया विधान सभा इलेक्शननि थाखायल' मोनबा गेरेन्टिनि थाखाय एफा खामानि मावदों नाम लाखिनो आन्थाल' एखेबारे नाम लाखिनो आन्थाल' बेसेबां सुबुंनो हाफाथा होदों एसे हिसाब होलाय रायजोफोर बेसेबां सुबुंनो हाफाथा होदों आंनि नोजोरावथ' BPF पार्टीया एकमात्र विधान सभा इलेक्शननि थाखायल' नाम लाखिनो आन्थाल' बे खामानिखौ मावदों जाय इलेक्शना जोब्बाय रायजो राजाफोरनि थाखाय खुनु सिन्था खालामा बिसोर मिथिबाय दा जोंनि चिराङाथ' गोग्लैसोनायखा चिरां जिल्लाया UPPL पार्टी फैनानैसो एसे जौगादोंमोन लामा सामाफ्राबो बानायजादोंमोन नाथाय बेनि सिगां चिरां जिल्लाया बानायजायाखै मेन लामाया मोननै मोनफा जादोंमोन नाथाय गामि बिथोरनि फिसा फिसौ लामाया मोनसे जायाखैमोन रायजोफोर दा नायबावदो बे समावहाय जाबावो नामा एमनखि जोंनि गामियाव गोरों गोरा गैया गोरों दंसै बर्थमान दंब्लाबो बिसोरहा आइडिया गैया रायजोफोर दा जोंनि गामिनि लामाखौहाय 17 बोसोरावहाय सोरबाया माने बे गामिनि नामावहाय लामानि नामावहाय फैसा बख'नानै जानायबो आङो खोनानो मोनदों आं जुदि गामियाव थाबाय थानायमोनब्ला बेफोरनि बेलायाव आंबो हयथ' नायबिजिरनाय जागौमोन खोमा एसेबां बोसोर जाबाय जोंनि गामिया दासिमबो लामा गैया रायजोफोर मिथिबायना गामि साखाथियावनो खाथि खाला गासै ब्लेक टप जाजोब्बाय नाथाय जोंनि गामिया गैया रावजोंबो नायसनजाया अब्लाबो आङो माब्लाबाबो सरकारखौहाय UPPL पार्टीखौ नेवसियाखै मानो नेवसियाखै COVID-19 1.5 बोसोर 3.5 बोसोर बिसोरो दाहार सुख'नायावहाय खामानि मावबाय आरो माखासे एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायावहाय होसोथाबबाय नाथाय हेंथा होजानायनि थाखाय साक्सेसफुल जायाखिसै नाथाय BPF पार्टीया 17 बोसोर मा आलु सिलायनानै थाया बुंलाय BPF पार्टीखौ सापर्ट खालामग्राफ्रा जोंनि उसुं खाथियावनो BPF नि मेम्बार दङमोन अब्लाबो बे दोंसे लामायानो जायाखै अब्ला सिन्था खालाम रायजोफोर 17 बोसोर जोङो मामुलि नङा 17 बोसोर जों BPF पार्टीखौ सरकार सालायनो खाबु होदोंमोन नाथाय दा आरोबाव 1500 कोटी थाखाखौहाय खुदै गनानैहाय थगाय थसि हारसाफोरनिफ्रायबो बहत लानानैब्लाबो देरहानाय आरोबाव सालायनो नागिरनाय जोङो नुदों बेबायदि इसेबां गाज्रि लिडार बेफोरबायदि सानग्रा लिडार अब्ला माबोरै बर'आ डेभेलप जानो नेशनेल हाइवेनिफ्राय खोलाहाल'सो डेभेलप जादों नेशनेल हाइवेनिफ्राय साहा बहा डेभेलप रायजोफोर
17 बोसोरसिमाव 5 बोसोरनि गेजेरावहाय एसे एनै जेनेरेल नायनायनि थाखाय एसे एनै डेभेलप जादोंमोन नाथाय दा बेबो गैफिनला आरो जा स्किम जाना माने सेंसन जानानै फैनाय लामा बेफोरबो दानजाफिननो थांगासिनो दङ नंखाय नंदोंब्ला नायलांदो रायजोफ्रा दा बे समाव आं सानो खाम्फा बरगयारी सारा नंथारै बाथारै बाथ्राखौहाय बिपिएफआव थानानै बुंसिगोन आंनि साननाय मथेब्ला मानोना बिथाङा निसा लानो मोजां मोनो आरो निसाजोंहाय साग्लोबनानै थानो मोजां मोनो बे निसा जानाय समावनो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायनि बिथाङा सुरु लासिगोन होननानै आं सानो अब्ला बेबायदि लिडार्सफोरनि खोथाखौ जों मानो खोनासंनो इउपिपिएल पार्टिया सिगां जेरै बे एखेयैनो थाबाय था सोर थांनो थांथों सोर हाबनो हाबथों देरहालागि दा देरहा ना मा बुङो रायजोफोर अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि